खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय दिनै मोनसे गोदान निउस लानानै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानै साननोबो हादों माबोरै मा आङो भिडिअ खोन्थानो नागिरदों। अरिजिनेलि नोंथांमोननि एकाउन्टआ क्ल'जबो जानो हानाय माने बन्धबो जालांनो हानाय। थारैनो नोंथांमोना जुदि बे खामानिखौ मावनानै लायाखैबा 31 मार्चनि सिगाङावनो, मानोना बिनि थाखाय नोंथांनि पान कार्डआ भेलुलेसबो जानो हानाय, माने जेबो भेलु गैयै जानो हानाय, एकदम माने कुनु खामानियाव होयिबो जानो हानाय नोंथांनि पेन कार्डआ। जुदि नोंथाङा आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामाखैबा 31 मार्चनि सिगां नोंथांनि एकाउन्टनि ट्रेन्जेक्सनाबो बन्द जानो हानाय, जेखो माने जोङो फैसा बहनलाय सोलाय बे टटेलि बन्द जालांनो हानाय। आरो बेथ' जुदि नोंथाङा 31 मार्चनि सिगां बे खामानिखौ मावाबाथाय नोंथांनि एकाउन्टआ टटेलि बन्द जालांनो हानाय। आरो लोगोसे नोंथांनाव जुरिमानाबो सरकारा लानो हानाय, मानोना सरकारा गोदान नियम दा लाबोगासिनो दं। आरो बिनि थाखाय जोंनि सुबुं हारियानो बांसिन खारदिंनांगौ जायो, खामानिफोरखौ थाब मावनांगौ जायो। दा 2 बोसोरानो जाबाय, बोसोरनैयानो जाबाय, नोंथांमोना मिथिगौ आधार कार्ड पान कार्ड लिंक खालामनो थाखाय सरकारा खोन्थागासिनो दङ। आरो दा बेनि लास्ट सम मोनफैबाय आरो मात्र नोंथांनि आखायाव 6 दिनल'सै, माने हप्तासे। बे हप्तासेनि गेजेराव जुदि नोंथाङा पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामाबा नोंथाङा 1000 थाखा जुरिमानाबो भरिनांगौ जानो हानाय। आरो भरिनांगौ जानो हानाय नङा, भरिनांगोनानो। आरो नोंथांनि एकाउन्टआव जि फैसा दोङो, जा नोंथाङा जुदि आधार कार्डजों पेन कार्डजों लिंक खालामाखैबा नोंथांनि एकाउन्टआबो टटेलि बन्द जालांनो हानाय। आरो जि फैसा दोङो बेखौ, जि रां दोङो नोंथांनि एकाउन्टआव, बेखौ नोंथाङा जेबो खालामनो हानाय नङा उनाव। गतिके 31 मार्चनि सिगां नोंथांमोना गासैखौबो आङो खावलायहरबाय, नोंथांमोना मोजाङैनो मोजां निजेनि मबाइलजोंनो बे आधार कार्ड आरो पेन कार्डखौ लिंक खालामना लानो हायो। आरो जुदि रोङाबाथाय नोंथांमोना जिकुनु कम्पिउटारनि दखान गोबां दं जोंनि आसामाव, नोंथांमोना कम्पिउटारनि दखानाव थांनानैबो जि 50 रुपिस 60 रुपिस लायो बा 50-60 थाखा लायो, नोंथांमोना खालामना ला थारैनो। नङाबा नोंथाङानो जोबोद बिपदाव गोलैनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायहरबाय, माखारैनो बे आधार कार्ड आरो पान कार्डखौ लिंक खालामनानै ला। गोजोन्थों। खबरखौ मोजां मोनदोंबाथाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना आरो सानो जे नोंथांमोननि खाथि खालानि सुबुंफोराबो मिथियो बे खौरांखौ, नोंथांमोना बे भिडिअखौ शेयारबो खालामलाय। गोजोन्थों।